खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि लोगोसे महरगिरि जुबिन गार्गनि जोबथा बिदाय होनो थाखाय रायजोनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय लाख लाख अनसायगिरिफोरा गुवाहाटीआव थुबुर जादों जेराव गावनि आंगो महरगिरिखौ जोबथा खेबनि थाखाय नायनो गुवाहाटीनि सुरसजायाव गोबां लाख लाख सुबुंफोरा थुबुर जादों। बेराफारसेथिं जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाया लोरबां जादों जेराव जुबिन गार्गनि थैनायनि खौराङा बिजेपि दोलोजों लोगोसे गासैबो राजखान्थि दोलोनि गाव गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ आद्रायै दोनथ'नो गोनां जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिसि बिसायख'थिनि गोबां लाइमोन भटार्सफोरा दासान्दि गुवाहाटीआव दंहैयो। गरेस्वर, अदालगुरि, क'क्राझार आरो बाक्सा जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफोरनि सुबुंफोरा गारिजों थामहिनबा गारि भारा लानानै थांनानै गुवाहाटीआव थुबुर जादों। बे थासारिखौ नोजोर बोनानै नायोब्ला 22 सेप्तेम्बर थामहिनबा गाबोननि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि भट होनायाव गोबां भटार्सफोरा खम जानो हागौ जेराव बे खेबाव बिटिसि बिसायख'थियाव गोहोम खोख्लैनो हागौ होनना साननाय जादों। नैथि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि आरो महरगिरि रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि जिउमानि गोजोनखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउस बागानसालियाव बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। मिरु एबसुनि बिथोन बादियै दिनै गंफ्रोमबो जिल्ला दखरा आरो दालाइसा आफादनि मावख'फोरावबो बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। बेबादिनो बड'फा हाउसआवबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिबारखौ बावसोमग्रोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदावआरि बिथाङा हाबाफारियाव मिरु एबसुनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लादों। थामथि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि खौरां। नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर बबे मोनसे पार्टियाव नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि 2025नि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया फैयै फैयै हरसेल' सम दंसै जेराव गाबोन फुंबिलि 7 रिंगानिफ्रायनो मोनफ्रोमबो बिटिसि बियाबनि भट मिरुआव भट थुनाया जागायगोन आरो मोनाबिलि 4 रिंगासिम भट थुनाया जोबहैगोन आरो बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ फैगौ 22 सेप्तेम्बरसिमाव मोनफुंनो हागोन। थारैनो बे खेबनि बिटिसि बिसायख'थियाव बबे मोनसे पार्टिया देरहासार जानानै सोरखार दागोन, सोर जागोन बिटिसिनि चिफ? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थि जायैनि सिगांनिफ्रायनो बिटिसिनि रिजनेल पार्टी आरो नेशनेल पार्टीआबो गावबा गावनि पार्टीनि गोख्रोंथिखौ बिथा खालामनानै जानो गोनां बिसायख'थियाव बांसिनै मासि देरहासार जानानै बिटिसिखौ हारसिङैनो दखल खालामगोन होनना बुंनाय बाथ्राफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। मोनफ्रोमबो पार्टीनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा खौरांगिरिनि सोंथियाव बाथ्रा बुंबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। गोबां समफोराव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ दोलोआनो हारसिङै गोबां मेजरिटि सिट लानानै सोरखार दागोन एबा देरहासार जानानै सोरखाराव फैगोन होनना बुंबोदों। मोन 40 बियाबाव जोंनि बिपिएफ पार्टीआनो मोन 21निबो गोबां मासि लानानै सिंगेलैनो सोरखार दागोन होनना रायजो राजाफोरनो खोथा होबोदों आरो रावजोंबो एलायन्सआव फैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टीआबो फिन खेबसेबाव बिटिसिखौ दैदेनबावगोन एबा बिटिसिखौ फिन आरोबाव दखलाव लाबोगोन होननानै प्रमद बर'जों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बुंबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। प्रमद बर'खौनो फिन खेबसेबाव रायजो राजाफ्रा चिफ जाजानो लुबैदों। बेनि फिथाइ महरै इउपिपिएल सोरखारानो फिन आरोबाव बिटिसिखौ सामलायगोन होनना बाथ्रा बुंबोदों। नाथाय बिटिसिनि रायजो राजाफ्रा बबे मोनसे पार्टीखौ बांसिनै मदद खालामगोन, बबे मोनसे पार्टीनि सोरखारखौ बिटिसिआव सोरखारखौ लुबैदों बेखौ बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ मोनखांनायनि उनावसो मोनथिसिगोन। बेनि अनगायैबो गेदेमा रन्जन दैमारिनि बिनानाव अनजालि दैमारिनि गोदानै जोनोम मोननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड थामहिनबा एपिबि राजखान्थि दोलोखौबो गोबां सुबुंफोरा बिटिसिआव बे बाराव एपिबिआ सोरखार दागोन आरो अनजालि दैमारिया चिफ जानांगौ होनना गोबां बाथ्रा बुंबोनायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो बिटिसिआव 2025नि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव बबे मोनसे दोलो एबा पार्टीनि आखायाव थांगोन बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। सोर जामारगोन बिटिसिनि चिफ? दासान्दि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दुंहाव बार बारनायखौ नुनो मोनगासिनो। माब्लाबा गारि बुख्रुबनाय, माब्लाबा सोरखौबा दम होनाय, माब्लाबा हुमखि होनाय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों। बेबायदिनो 28 नं गयबारि बिटिसि बियाबाव थांनाय हरनि समाव हिंसायारि जाथाय सोमजिदों।
तामुलपुर गगमारिनि बिपिएफ हान्जानि मावथिफोर आरो बिसिडिसिनि बारग' मासिगिरि दीपक बर'आ इउपिपिएल दोलोनि मावथिफोरखौ पिस्तलजों गावथारनायनि हुमखि आरो गंसे गारिनि ग्लासखौ बुख्रुबनाय जाथाया जानानै थाङो। जाय जाथायाव इउपिपिएल हान्जानि टिसिएलसिसिनि मासिगिरि पबित्र कुमार नार्जारिया जोखोम जानो गोनां जादों होनना मिथि मोन्दों। लोगोसेनो जाथायखौ लानानै दिनै तामुलपुर पुलिस थानायाव गसर दिखांदों आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनो खावलायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां क'क्राझार जिल्ला नबीनगर गामिनि रबिना बसुमतारीनि मेट्रिक आनजादनि मार्कशीटआ गोमादों। रबिना बसुमतारीया गावनि न'निफ्राय कसुगाव बाजाराव स्कलारशिप एप्लाइ खालामनो थांबाय थानाय समाव रबिना बसुमतारीनि मेट्रिक आनजादनि मार्कशीटआ गोमादों। दा बे समाव क'क्राझार जिल्ला नबीनगर गामिनि ओनसोलनि खाथि खालानि रायजो राजाफ्रा नुसनबायदोंब्ला एबा मोनलांदोंब्ला रबिना बसुमतारीनि मार्कशीटखौ होफैफिननो थाखाय खावलायदों आरो 9977667200 नङाब्ला 6026165107 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि थैनायजों सोमोन्दो थानाय गोबां सुबुंफोरखौ जायखिजाया समावनो हमनो हागौ। फारसेथिं सनिबारखालि सिआइडिआव 18/2025 नम्बरनि केस रेजिस्टार खालामनाय जादों। महरगिरिखौ सिंगापुराव लांनाय श्यामकानु महन्तजों लोगोसे जुबिननि अनसायगिरिफ्रा बे थैनायनि थाखाय गोबां सुबुंफोरनि सायाव दायनिगिरि होननानै अजद होदों। सनिबारखालि बिथांनि गोथै सह'खौ एयार इन्डियानि फ्लाइटजों सिंगापुरनिफ्राय लाबोफिननाय जादोंमोन। जुबिननि मेनेजार सिद्धार्थ, बिनि फंबाय सानदीपन गर्ग आरो जुबिननि आंगो देंखोगिरि शेखराबो बै फ्लाइटआवनो दंमोन। नाथाय आसामनि थासारिखौ नुनानै बिथांमोना दिसपुरनिफ्राय जुबिननि गोथै सह'खौ लानानै गुवाहाटी फारसे फैयाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर दिल्लीनि गंसे हटेलाव थागासिनो दं आरो फारसेथिं जुबिननि थैनायनि गुबै दायनिगिरि होननानै अजद होनाय श्यामकानुआ सिंगापुरनिफ्रायनो फैफिनाखै होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।